खुलुमबाय। बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 20 मे 2020 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। देहाखौ लोरबां मोनगोन। समाजाव मान मोनगोन। अब्लाबो गोरोन्थि साननाय फैगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरिनि आंखाल जानाय नङा। फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। लोगोफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। रांखावरिनि जेबो आंखाल जानाय नङा। सेंग्रा सिख्लाफोरा मोजां खौरां मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। मिथुन राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। साननायफोरा तेबोर नांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरिनि आंखाल जानाय नङा। देहाया बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। फरायसाफोरा मोजां फिथाइ मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। फालांगियाव मोजां होनजायो। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो खाबु मोनगोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। देहाया मोजाङै थागोन। रांखावरिनि जेबो आंखाल जानाय नङा। फालांगियाव मोजां आरो गोबां मुलाम्फा मोननो हागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। बयजोंबो अनसायजागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। सिंह राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। गोथों साननो हानाय नङा। सोरनिबा सायाव रागा जोंफ्लांनो हागौ। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया नाथाय बारा मोजां थानाय नङा। लोमजानाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। रांखावरियाव जेनिबो आंखाल जानाय नङा। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। रांखावरिनि आंखाल जानाय नङा। फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव खाथिनि सोरबा आलासि फैनो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। तुला राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ गुलुं गुजुं मोनगोन। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा। गोसोखौ गाज्रि मोनगोन। न'खराव एना एनि सोमजिनो हागौ। देहाया बारा मोजां थानाय नङा। गोसोआव उल्था फाल्था साननाय फैगोन। गुबुनखौ बांद्राय दाफोथाय। सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन। रांखावरियाव जेंना नुजानो हागौ। फरायसाफोरनि थाखाय दिनै जोबोर मोजां सान होनजायो। फरायनायाव गोसो दुंगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरिनि आंखाल जानाय नङा। आयआ बांगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। खामानिखौ मावफुंनो थाखाय गुबुननि हेफाजाब एबा सुबुरुन लानो हागोन। न'खरनि बिसि फिसायजों मोजां सोमोन्दो थालायगोन।
गुबुननि गोसोखौ बोनो हागोन, फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। अदेबानि गोसोनि बोलोआ बांगोन, गोसोखौ रमान्टिक मोनगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। नेगेटिभ एनार्जिनि गोहोआव गोग्लैगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो खाबु मोनगोन। फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोनगोन। लोगोफोरनि बोसोन लानाया गाहाम। देहाया मोजाङै थागोन। रांखावरिनि जेबो आंखाल जानाय नङा। मकर राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो खाबु मोनगोन। फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। माखौबा साननानै गावनो गाव जोबोर दुखु मोनगोन। देहाया मोजां थानाय नङा, लोमजानाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। साननायफोरा देबार नांगोन। गोथों साननो रोंनाय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सोरबा लोगोआ थगायनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव बारा मोजां नङा, खरसाया बांगोन। फालांगियाव जेबो रिस्क लायैआनो गाहाम। फरायसाफोरा दिनै फरायनायाव जोबोर गोसो दुंगोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरजोंबा गोसो गोरोबनानै गोबाव सम रायज्लायनो गोसो जागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समाव मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो खाबु मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोखौ जोबोद रमान्टिक मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। फरायसाफ्रा दिनै मोजां फिथाइ मोननो हागोन आरो फरायनायाव गोसो दुंगोन। दिनैनि राशि फरायथिनिया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, जाहाथे गावबा गावनि सानफ्रोमबोनि बरादखौ मोनथिनो हायो। एसेनोसै, गोजोन्थों।